Zangna Bogita खबरफ्रा आयरानि बसुमतारी मोजां बलराम बरमाहाय आब' जेम्सखौ गोसोखांथाराखै नामा जेब्ला आंहा मा होनो आइफन थायो अब्लाना सिगांनि नकियाखौ मानो गोसोखांनो जास्ट आं एग्जाम्पल होदो दै गाइस बिदि नङा जे नकियाबो गाज्रि बेखौ होनाखै आङो बाट मिथिदो आरो मोनसे खोथा दिनै गेम स्ट्रिया होनगासिनोमोन आरो जे गावबो आं जेबोला 2017 आव आइफन 6 लायोमोन अब्लानिया सासे सिख्लाया भिभ' मबाइल बायलालासो लायोमोन आरो मानसिया आइफन 12 लाबानो ब्रेन्डेड जाया मबाइलासो ब्रेन्ड आइफना मानसिया ब्रेन्डेड जाया आरो सासे सिख्लाया सेंग्रा मानसियाव गोसो थोनानै सेंग्रा मानसिजों लाइन मारिनानै हाजार हाजार रायजोनि सिगाङाव देखायब्लाबो आङो सेलुट मारिगौमोन नाथाय सासे बोराय मानसि गथ' गथाय हिनजाव थानायखौसो लाइन मारिदो जय हिन्द